खिन्थु थाखा फैनाय सिस्टेमाल' बेलेग बेलेग जादों। मानो होनबा बियो ओरै थांनानै दिसपुराव गोलैयोमोन होनबा दिसपुरनिफ्राय जोंनाव फैयोमोन। नाथाय एबारनिया मा डाइरेक्ट सेन्ट्रेलाव फैगोन। अब्ला जोङो रायजो रायजो खाथियाव थांबाय जोङो थांनानै मोननै बुजियाखैबा दा जायखिजाया बे माबानानै बर' नलबारि आं थांनाय इलेक्सनावबो बे हा खुरखानाया बे अन्थाइ जाबनाय गैयामोन बे माने बेंगलाव गोलैयो जायखिया आफादगिरि प्राइमारिनि माबा प्रेसिडेन्ट गोदान दिनैनि बर' नलबारियाव जे मिटिं जानाय इलेक्सननि जों सावरायलायनाय दा प्रेसिडेन्ट आफादखौ दैदेनदों प्राइमारिनिनो प्रेसिडेन्ट बिथां आरो दासो लेक्सार होनानै थांनाय जा ब्लक कमिटिनि वार्किं माबा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जाबाय उखुलदाया एसे गाज्रि उखुलमोन नालाय प्रेसिडेन्टआ ओमफ्राय बेमार जानानै एसे गोलैनानै दङ दा हामहांगासिनो दं दा बेनि थाखायनो बियो वार्किं प्रेसिडेन्ट बिसोरखौ होथ'दों डिस्ट्रिक्ट कमिटिया ओमफ्राय सुनिराम बसुमतारी बेखौ सिनायोदां एबसुनि आवगायनि भाइस प्रेसिडेन्ट बियो बै माबानि बासुगाव गयबारिनि ओमफ्राय जोंहा सानखां भाई बे जिल्ला इउथनि वान अफ द सेक्रेटारि ओमफ्राय आइसिसिएलनि जिल्लानि सेक्रेटारि सिगांनि डिसि चेयारमेन जोंबो माने मामामोन नालाय ओंखायसोमोन जोंबो जोंजों ज' फैफाबाय रायजो राजाफोर गावबुरा दं नामा Jika punya ribuan kita dapat beli jika ribu kita ni. गामिनि आया सोरबा बिमारि जानाय बिब' जानाय गासिबो अननाय मोजां मोननायखौ खुलुमहरनाय जाबाय समाव दा बुंनायाथ' गासिबो बुंजोब्बाय नङा होमबा दा थांनाय बिटिसि इलेक्सननिफ्राय एसे जोंनाथ' देनबायबो ना बिटिसिएलआ माने बिना गभर्नमेन्ट जाहैबाय दा गभर्नमेन्ट गैला दा ओंखायनो प्रमद बर' आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गोजौना बुंहरदों आरो आं गावबुराखौ सोंनाया गावबुरा सेक्रेटारि गामिनि गावबुरा बे माने प्रत्येक सभायाव मिटिं खालामहैयो होनदों आरो दा हाबजोबदों प्राइमारि कमिटि हिसाबै ब्लक कमिटि हिसाबै हाब्बाय ओमफ्राय गावबुराफोरजोंबो रायज्लायदों सोरबा सोरबा गावबुराया फैया मानोना खिन्थायो सोंनायाव आं गावबुराखौ मानो सोंदोंब्ला नङाबा खोथाया जाहैबाय जों सावरायनानै नङा जयैनो सावरायलायनोसै जों मानो जेंखो आरो एबाराव एमएलए देरहायोबा मा जागोन बेखौ गावबुराफ्राबो बुंनो हागोन मानो थांनाय बाराव मानो जेनामोन माने पार्टि हिसाबै जों जेनबाय गभर्नमेन्टआबो बिसिनाव थांबाय दा बे रोखोमखौ सावरायहैदो होननायखौ जों फैनाय जादों दिनैहाय जोबगोनदां ना ब्लक ओइसै प्राइमारि ओइसै थिग माने माबायाव थांनाया मा होनो बेखौ सुबायाव थांनाया दिनै जोबबाय जों गाबोन रायज्लायनानै बा दायो मोनायाव रायज्लायनानै मा फर्मुला लाफिननो हायो सुबायावथ' हाबजोब्बाय जों रायज्लायजोब्बाय गावबुराफोरजों थिगैनो दं माने गासिबो जोंनि इउपिपिएल हिसाबै थिगैनो दंजोबो दा खोनानो हागौ सोरबा थांदोंनो फैदोंनो सोरबा थांफिनदोंनो खामफामोन थांफिनबायनो फैदोंमोन बेफोर जेबो नङा दाबो जों रानि खाथियाव मोननै खालामनानै फैबाय एसे माने खामफानि गामि सेरावनो लांथ'वाखै जोंहा जोंहा फिसा फिसौ बे जबखाफोरखौ सोलिगासिनो नाथाय बै 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानाय लोगो लोगो जोंहा नैबे बुस्थुआ सोलायगोन नङा होमबा बै फुराना सिस्टेमा फैगोन लोगो लोगो जोंनि बिटिसिआ इंलिसनि नङा होमबा खिन्थु गाव पन्सायतआ एसामिसनि नङा होमबा मिनिङा एखेखौ बुजियो खिन्थु बुस्थुआ एखेयानो नङा होमबा खिन्थु थाखा फैनाय सिस्टेमाल' बेलेग बेलेग जादों मानो होनबा बियो ओरै थांनानै दिसपुराव गोलैयोमोन होमबा
बिसोरनिफ्राय जोंनाव फैयोमोन नाथाय एबारनिया मा डाइरेक्ट सेन्ट्रेलाव फैगोन अब्ला जोङो रायजो राजाफ्रा नङा होमबा जोङो डाइरेक्ट बै आइबिएस बायदिसिना बेनिफिसियारि बुस्थुखौ जों मोननो हागोन जों दा गोबांथार बुस्थु पिएनआरडिनि जि स्किमफोर 6 फाइनेन्स 15 फाइनेन्स बायदिसिना फाइनेन्सआ जोङो बेखौ आजिखालि सोर बाहायो सोरबा इएमसिएफआव बाहायो नङा होमबा खिन्थु जेब्ला पन्सायत राज सिस्टेम जागोन जोंनि गाव पन्सायतनि बै प्रेसिडेन्टफ्रानो राननो हानाय जागोन बे 125 एमएलए